गेजेराव फोसावनो हागोन दा जियानो जा जोंनि भाषानि सोमोन्दै थुनलाइनि सोमोन्दै जोंनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां सारानो नोंथांमोननो गोबां खोथा बुंलांदों दा आङो सासे फोरोंगिरि हिसाबै सोलोंथाइनि खोथाबो एसे बुंनो लुबैयो बेवहाय माखासे फरायसाफोरबो दङ जोंनि गार्जेनफोरबो दङ बिगोमाफोरबो दङ जों थांनानै खिथानांगोन अब्लासो जोंनि साननाय हनाया मोजां जागोन दा मा खालामनो लेखानि खोथा दहाय बुंलांबाय जोंहा प्रसाद दहाया मा जानांगोन दुखिया सेलुट होनो थाखाय खावलायनाय जाबाय